दैदेनगिरि नोंथांमोन दिनै खैला मैला हालामनि बा बिसिडिसिनि सिङाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ गोदैनो गोदै जों दा माबा देरहाहोनो आवगायबोनाय साफ्रोमबो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि रायजो राजा आरो अनसुलि बिमा नोंथांमोन विशेष भावे दिनै जोंनि गुबुन गुबुन हानजानिफ्राय इउपिपिएल दोलोनि सानस्रि आरो बिथांखिखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ देरहासार होनो थाखाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थांखिजों आखाइजों आखाइ हमलायनानै आवगायबोनाय जोंनि फंबाय बिनानाव बिदा गासैखौबो आङो हामबाय आरो हामबाय होनदों आरो नोंथांमोननि जानानै आङो पार्टिनि जानानैबो हामबायनाय जासिगोन। नोंथांमोननि जा दाव दाव खालामनाय बे दाव दाव खालामनायखौ आं माब्लाबा बावनो हानाय नङा आरो बे दाव दाव खालामनाया आंनि गोरबो आरो गोसोखौ दिनै थुलुंगादों। नंगौ जोङो हारिनि थाखाय गोबां मावबोबाय, जोङो जोंनि फिसाफोरखौ हारिनि थाखाय दान होबाय, जोङो जोंनि आंगोफोरखौ हारिनि थाखाय खोमानानै लाबाय, जोङो जोंनि आंगोफोरखौ जेब्लायबो सोरगोनि हाथरखि जानानै नायहरबावथों बर' हारिनि महरखौ होननानै मिजिं खालामनानै दिनै खौसेथिनि गारांजों लैहोर फैनाया जोंनि गोसोखौ आरो बिसेसके आंनि गोसोखौ गोबां थुलुंगाबाय। আমার সকল ভাই মাতৃসকল, পিতৃস্বরূপ জ্যেষ্ঠ মাতৃসকল, আমি জানো যোৱা 22 বছৰে বিপিএফে নামত ৰাম ঠগন ঠগি আহিছে। হিন্দু মুছলমান বৰ নামৰ আৰু ধৰ্ম জাত পাতৰ নামত আমাক বিভাজন কৰি আহিছে আৰু আমাক ভাৰতীয় নাগৰিক হোৱা সত্ত্বেও নাগৰিকত্বৰ যি অধিকাৰ সেই অধিকাৰৰ পৰা আমাক বঞ্চিত কৰি ৰাখিছে। बर' हारिया मोनसे गेरेमसा हारिखामोन, जौगा मागा हारिखामोन। रोजा रोजा बोसोरनिफ्रायनो जोङो सुथुरजों दावहा नाङै जोंनि अनसुलि बर' बिमानि गोदै रावखौ जोङो फोथांना लाखिबोदों। जोंनि अनसुला बर' बिफाफोरनि आसार खान्थि आखल आखुखौ जोङो फोथांना लाखिबोदों। बर' बिमानि राव हारिमु थुनलाइखौ जोङो फोथांना लाखिबोदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों हाग्रामा महिलारि बिफाननि दैदेननायाव, जोंनि जेम्स बसुमतारीमोन बायदि बिथांनि दैदेननायाव जोङो बर' हारिखौ जेब्लायबो बोखावनाय आरो बोखावनायखौ नुनो मोनदों। दाखालि बावैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै जोंनि बर' हारिखौ खौसे जाजानो लुबैनायखौ बिथांमोना संहार खालामदों। जोङो दिनै बुंगोन बर' हारिया खौसे जायोबासो जोङो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीखौ खौसे खालामनो हायो। नाथाय हाग्रामाया मालाबाबो खौसे खालामनो नागिराखैमोन। जेरावखि सावरायनाया बर' बिमानि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांनायनि मुं लानानै बिथांमोना फैनानै सुथुरजों आखाइ हमलायनानै गावनि स्वार्थनि थाखाय हारिनि गासैखौबो बावगारनानै सुथुरनि आथिङाव गासैखौबो बावसोमनायखौ जोङो नुनो मोनदों। बे जोंनि हारिनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। बेनिखायनो देग्लाय जोङो 40टा समस्थिनि गेजेराव 40टा बियाबावनो जोङो बिजाथि होनानै गासैयावबो बिटिएफखौ फोजोबजोबनायनि जोंहा टारगेट लादों आरो जोंहा फोथायनाय दङ देग्लाय जेम्स बसुमतारी बिथाङाबो 100 जौखोन्दो जेनखानाय। मानोना दानि बावैसो जोंनि आइबिनि केलकुलेसन बायदियै जोङो 22,000 मोननानै दङ आरो जेम्स बसुमतारी बिथाङा 12,000 मोननानै दङ। नंखाय सिबिथायफोर रायजो राजा नोंथांमोन, दिनै इउपिपिएल दोलोआ बे बोसोरबानि गेजेराव लाख लाख मानसिनि हानि मोनथायखौ होनो हाबाय। दिनै नोंथांमोना मिथिगौ जुदि गोसो जायोमोनब्ला, गोरबोआ जुदि गुवारमोनब्ला बिथां जेम्स बसुमतारी आरो हाग्रामा महिलारि मोना नैबे खैला मैला आमथेखा एरियानि गासैबो मानसिफोरनि हानि मोनथायखौ होनो हागौमोन। नाथाय 17 बोसोराव बिथांमोना हानि मोनथायखौ होआखै। बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्राया जादों 2008 मायथाइयाव जोंनि बै जेम्सनि प्राइमारि रांगिया फरेस्ट भिलेज, जाय फरेस्ट भिलेजआ 1945 मायथाइयाव फरेस्ट बे गामिखौ गायसनदोंमोन। भारत उदांस्रि जानायनि सिगांनो ब्रिटिश समावनो, नाथाय 2008 मायथाइ